Hello guys, welcome to back my YouTube channel. जों दा हाथायाव थांनायदों आरो ना बाजैजों जों खाथियावनो आरो बाजै हाथाया फिथादो आमोल गाइखेरदो मानसि फैदोलै मा बायगोन नोङो हाथायाव गस्ला बायनो थांनायदो ओमफ्राय लांगाबो बायनो थांनाय बाजैखौ जाहोनो फैगोन आरो ना ओंखायनो ब्लाउस बायनो थांनि र' ओमफ्राय मान होनांगोन ना ओमफ्राय मा मोनो नायनोसै हाथायाव थांनानै हाथायाव जि दोङो बेखौनो लाबोसिगोन बिदिब्ला नायलांबाय थादो चलो जागासिनो जों दा हाथाय खामखांना फैबाय जोङो नै ब्लाउस बायदो ओमफ्राय नै मा होनखो लाइ बिलाइ दा थांगासिनो जोङो न'आव जोंहा दिनै आलासि फैगोन आरो ना taman गोथाव जाखागोनलै पनिर रान्दिनिया मार गरमखा दिनै हरखादों थानायाखै जायाखै एख' जों दालि ओमफ्राय तरकारि जों दालि ओमफ्रायो पायक ओमफ्रायो ओंखाम ओमफ्राय पापर माबासोना जासिगोन आरो माने दिनै जोंहा धोरोम बिजाब फरायनो नागिरदों आरो ना बेनिनो जिरायगासिनो मानसिफोरा बेजों आगैमोना दङ बिसोर दासो लांनो coba दा साहा होनायदो जोङो साहा teman-teman itu hei menjual sih betul Aisyah Ikaw sa meron ka? Awa ko din. Goto ah. Ay. Deh. Sembo. Ay. Sa. Goto ah. Deh. आलासिफोरा थांजोबनोसै ओंखाम जाखांनानै जों दा ओंखाम जाथ'वाखै आरो दा जानोसैसो जोङो दिनै भिडिअखौ एसेनो फोजोबथ'नाय जाबाय अन्नानै लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो बाय